mokasalago tamang asu ani saisto septa phano mom soi tekija doi mam le tamamo komte able der ki dijawo mot hapa soron bo der ki dijaya phano der ki dijawo tau khanari লবানা তাবুক যতন চুগিয়া দেহার চেপটা হাইনগু দেহাতে খাংরাই বখংপানো ফানকানি হাসুনি রজং Daloba nongtamni bagui asuk video rok nugya baluka kia sono saji khari mana খনারে মানো kia saikna digaisino তম হংকাই আফরো লকডাউন লক লাই থাংকাবলা হংকাই লকডাউন লাই থাংমানি ইয়াকল কোনো প্রোডাক্ট গো আং সামুংতাংয়া গানি আং বিসা আনি সাগ্রক কিসা চায়াংখা আফরো ডাক্তারক নাইজাবাই দङ তাবুক তরুক তরুক पैसा खाया ओंखाय फाइमाने याबला आं ताबुक तैसा सामुं जेंखा आंनि सामुं ताबुक दयानो मोसासामानि आबो बायखा दाख्लै रिलिज खायना होन दङ असानि सोखां ओंखाय जाय दगै दङ ओंखाय ताबुक ओंखाय सिरियेल खाय दङ हजलाय चेनेल नगानो आबो ओंखाय जूनियर दा लबा आं न लबा आफरुनि लबा ओंखाय आबो कुचु खाजि गामनि लबा अच्छा कांचनमाला न लबा ता कांचनमाला न हामजामा लबा आंबो आतैनो कांचनमाला न मालिया ओंखाय चिकनते चिकनथा दा बखा आफरो खेब अंगु कांचनमाला बादै दं ओंखाय गायसा बर गायसा न खाफुर दङब्ले ओंखाय दाबुखाय तरक इक चिकनथा दा आबो ता जुरुक लाय थांगाबले ओंखाय दालबा देखा सोंगाना जों जे नों ककबर तखे खायो माने दया मासा माने जोंहाबो ते बोसोर रंनि परे जोंहाबो नुकमानो लुकरक नुकमानो हमना आबो ता सामुं चलि दङ आ सामुं पाइखांखाय दाबो एडिट पाइखा दाउ बयस जाय बुंनि सामुं चलि दङ हिंगाय ते कायसा थाजिं सामाने हिंगाय सिरियल कायसा खाय दङ सामाने आमो हिंगाय बोसोर रंनि प्रजेक्ट आमो आबो एमने तालो वायनै नक्राय तालवाय नोंनाय पार्ट 2 पार्ट 1 खाय थानाय दा आबो शॉर्ट फिल्म या सिरियल थानाय जामा सिरियल थानाय टीवी सिरियल लाहाय दा हिंगाय बोसोर रंनि परे नंना आमो खाय आबो दुखना आमो ते बिसि दिन नुकलाक ते रमनि हाति बारनै बाथाम हाति बारनै बाथाम बसेल नस नुरानि सागामो हजलाय प्रोडक्शन आरो नंजाकनाय अच्छा हिंगाय दालबा नों मास दिन परे दिनै मालाय बागै बेला हामबाय जाना औ आंबो जतन न खाखुफुरिया फारका आं ससियेल मिडिया बो फाया दुखा औ आनु गियान बागै मास संता हिंगाय ताबुक नों लुगरन बाय ताम सालाम संगे साइखना लुगरन आं सानायो आं आनि बागै हामारै सान्दि आं तैसा हायनो हाय कग्रब तकेओ गाहाम करनखाय फिरगै आनि साग्रब गाहाम का आं तैसा सामुं जेंगै मानो आबो आं लुगरन थानि कबगमु आनि बागै जे जानजानि हामजाकमा जे धर्म खायनाय हिंदू हंखाय हिंदू तै सुरिदि ख्रिस्टान हंखाय ख्रिस्टान तै सुरिदि हंखाय बुद्ध हंखाय बुद्ध थुरुक हंखाय थुरुक आं जतन धर्म निरपेक्ष जतन बागैनो आं कबगमु हंखाय असुतैनो पाइलायखा ते कायसा कक सोनांगौ जों दालबा नोंथां जे सिरियल खायदों सामाने आरो हंखाय निनो बुमुं तामंनाय आं ताबो आजागाव जूनियर दालबा जूनियर दालबा आबो कुसु खासि कामनि फुरुनि जे आं एक्टिंग खायमानि आबो खाय सिनियर लबा ताबु खंखाय जूनियर लबा
Oke to nin to serial kaham no na amu sung wan sugo nai thoga na nung agi no ta kaham be khai phayo serial rok bo film rok bo do Oke abo to jotone hamari manthung ang kaham kai khai mana bagai au asatino karlai sinai da kon oke khulum khulum ka ka to no khulum bai ka Hmm